खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। दिनै नोंथांमोननि सिगाङाव बर' हारिनि अबस्था आरो बर' हारिनि जोंनि गेदेमा माहारियारि आफादनि दैदेनगिरि माखासे बिथांमोननि सायाव बाथ्रा बुंनो थाखाय आङो जा बुंबोदों सैथो बाथ्राखौनो आङो फोरमायबोनो नाजाबोगासिनो दङ। आरो दिनैबो आङो बर' हारिनि बे अलखद समाव जोंनि माहारियारि गेदेमा दैदेनगिरि दिपेन बर' आरो जोंनि दा राजखान्थि हान्जानि दा दैदेनगिरि जाबाय, गोदो बिथाङाबो बर' माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि प्रेसिडेन्टमोन। दा बिथांमोननि जे बर्थमाननि जे रल सासे संगठननि मालिक हिसाबै आरो माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि हिसाबै दुलाराय बर' फरायसाफोरखौ दैदेनग्रा हिसाबै बिथांमोननि दिनैनि रला माबादि जादों बेखौ नोंथांमोनहाबो नोजोर होनाया मोजां, अबजार्भ खालामनाया मोजां, एनालाइसिस खालामनानै नायनाया मोजां। जे बिथां दिपेन बर' आरो बिथां प्रमद बर' बिथां सानैनि जे जाथिनि लिडार जानानै बे बिथां सानै लिडारनि जे एक्टिभिटिस, जे बेबहार पाति, जे खोथा बाथ्रा बुंनाय बेयो गमामायै हारि सिबिसुलानि बाथ्राफोर जादोंना, हारि सिबिसुला होननानै बिथांमोनखौ जोङो बुंनो हायोना? बे मोनसे दिनै कुइसन जादों रायजो राजा नोंथांमोन। नोंथांमोनहा नाय, दिनै प्रमद बर' बिथाङा एबसुनि दैदेनगिरि जानानै आफादगिरि जानानै बेसेबा गोबाव सम बिथाङा सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय डिभाइड आसाम 50-50 न' बड'लेण्ड न' रेस्ट होननानै स्ल'गान गायबोनानै बर' सेंग्रा सिख्ला बर' फरायसाफोरनि गोसोखौ बिथाङा जै खालामनानै फैदोंमोन। आरो बयबो रायजो राजायानो बिथांनि सायाव मोनसे फोथायनाय दंमोन जे आगोलाव बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव बड'लेण्डआ जायाबाबो एबार प्रमद बर'नि दिनाव जागोन, बिथांमोनहा रायजो राजायानो बयबो फोथायदोंमोन। नाथाय दिनै प्रमद बर' बिथाङाबो बे बर'फानि जेनाखि थांखि सेपारेट स्टेट बेखौ लानानै आन्दलन खालामनानै 2020नि 27 जानुवारियाव बिथाङा गोरोबथा खालामबाय आसाम गभर्नमेन्टजों, सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों। बे गोरोबथायाव बिथाङा जे बिटिआर सुक्ति खालामदों, बे बिटिआर सुक्तिया रायजोफोर ओरैबायदि खहा खारक माने सुक्ति बेयो। जोंनि बिटिसिआव मोनखानाय गोबां मोजां मोजां दफा, जायनि दारै बिटिसिआव जोङो थाखा फैसा मोननायनि राहा दंमोन, जायनि दारै जोङो बिटिसिआव एपइन्टमेन्ट होनो हानाय गोहो दंमोन, बिटिसिनि officer staff top to bottom fourth ग्रेडनिफ्राय top क्लासनि अफिसारफोरखौ कन्ट्रल खालामनायनि जे गोहोफोर दंमोन, बेफोर गासिखौबो माने कर्तन खालामजोबनानै फोजोबस्रांनानै बिथाङा माने हारसाफोरनो बा आसाम गभर्नमेन्टनो बिटिसिनि पावारखौसो बिटिआर सुक्तिनि दारै हरफिनदों। खासा दैमा दैसा बिलो बिलोमा आरो पिजिआर बिजिआरनि हानि जे प्रटेकसन होनायनि गोहो बेखौबो प्रमद बर'आ आसाम सरकारनो हरफिनजोबदों। आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि जायगायाव चिफ एक्जिकिउटिभ अफिसार लाबोदों। बेफोरबायदिनो गोबां खहा जानाय बिटिसिनि एग्रिमेन्टआव दङ, जेरै गामि दानख'नाय। दा गामि दानख'नायखौ मैयासो जोंहा चिफ मिनिस्टारा बुंबाय जे बहुद अ बर' गामिया गावनो दरखास्थ' होदों, गाव माने बेखौ अ बर'नि दरखास्थ'खौ बिसोरनि दुखुखौ आं सुफुंनांगोन, गथिखे गामिखौ दानख'नांगोन, बे धरननि खोथा बुंबाय। दिनै दाखालि दिलीप सइकियाया सिक्स शेड्युल आरो belt tribal belt and block एखेलगे थानो हाया, बबेबा मोनसेखौ गारनांगौ होननानै बुंबाय। नाथाय बे खोथाया जोंनि रायजो राजाया माबायदि लादों, नाथाय बे बिराद सिरियास, बेयो बिराद ओरैबायदि खैसारखा बिसोरनि बाथ्राया। जेन बिटिसि आरो six tribal belt and block बे मोननैखौबो फोजोबस्रांनायनि बाथ्रा बिथांमोनहा दिनै रोखा रोखायै बिखा फोरदाननानै बुङो रायजोफोर। दिनै ट्राइबेल बेल्ट एन्डखौ सिगाङाव बोखारोब्ला बिनि नेक्स्ट माखासे बोसोरावनो बिथांमोनहा दिनै सिक्स शेड्युलखौबो बोखारगोन। जुदि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकबो थाया आरो सिक्स शेड्युलबो थाया, अब्ला बर'हा मा रैखाथि दं, मा रैखाथि थागोन रायजोफोर? दिनै हा हु मा रैखा खालामगोन बर'आ? दिनै सिक्स शेड्युल मोननायखायसो। जोंनि ट्राइबेलनि हाखौ अना ट्राइबेलफ्रा बायनो मोना होननायावसो ट्राइबेलनि हाया रैखा मोननानै दं। दा अब्लाबो हिमन्त बिश्व शर्माया, आङो मैयानि मोनसे ससियेल मिडियाआव नुदों जे बिथाङा 15 दिननि गेजेराव माने अना ट्राइबेलफोरनो बिटिसिआव हा होनांगौ होननानै अर्डार होदों, अफिसियेल अर्डार होदों। दा बेफोर बाथ्राफ्रा दिनै बर' हारिनि थाखाय बेसेबां पयजनास। सिक्स शेड्युलनि एक्टआ मा बुङो? सिक्स शेड्युलनि एक्टआव खुनु नान ट्राइबेला खासा मोना, नाथाय बिथाङा 15 दिननि गेजेराव अफिसारफोरखौ अना ट्राइबेलफोरनो हा नामजारि होनांगौ होननानै अर्डार होनाया बेसे गिदिर जोंनि सिक्स शेड्युलनि बेयो अपराध। रायजोफोर, जोंना हिमन्त बिश्व शर्मा चिफ मिनिस्टार बिथाङा बुंबाय बिसिडिसि मा बेलाय, बिसिडिसिखौ सिफायनांगौ होननानै बिथाङा अलरेडि डिक्लेयार होबाय जे बिसिडिसिखौ माने सिफायनांगौ। दा नोंथांमोनहा रायजो राजाखौ आं बे खावलायो जे नोंथांमोनहा मोजाङै सिन्था खालामनानै नायनोसै जे बिसिडिसिखौ सिफायनायनि डाइरेक्ट मिनिङा मा। बिसिडिसिखौ सिफायनायनि डाइरेक्ट मिनिङा बेनो जे सिक्स शेड्युलखौ फोजोबनांगौ। होमबा नोंथांमोनहा नायदो, बे बिजेपिनि आफादगिरि दिलीप शइकिया बुंनाय सिक्स शेड्युल बा बेल्ट एन्ड ब्लकखौ बोखांनाय बे बाथ्रा, आरो जोंना हिमन्त बिश्व शर्मानि जेनाखि भिसिडिसिखौ भंग खालामनानै बाहाय पन्सायत इलेक्सन खालामनांगौ होननाय बाथ्राफ्रा जोंनि बिटिसिनि थाखाय बोरै बे गनायथाव बाथ्रा जायो। थारमाने डाइरेक्टलि बिटिसिखौ सिफायनानै सिम्पल पन्सायति राज लाबोनांगौ, पन्सायत इलेक्सन खालामनांगौ, पन्सायत सेक्रेटारि एपइन्टमेन्ट होनांगौ, अर्थात जेनेरेल बे आसाम बादि जाहैबाय, बेखौनो लाबोनो नागिरगासिनो दङ। दा नायदो रायजोफोर, बेफोरबादि एथ' बिखा खामथावथाव खास्रि बिस्रि बर' जातिनि बिरुदि खोथा बुंग्रा बे दिलीप शइकिया, बे जोंना मानाव गेदेर हिमन्त बिश्व शर्मा माने बिथांमोनखौ दिनैसिमबो प्रमद बर' सिएम बिथांजों बर' एबसुनि आफादगिरि दिपेन बर'जों दिनैसिमबो फंसेबो बिथांमोनहा बे बाथ्राखौ हेंथा होआखै, प्रतिबाद जानायाखै, वार्निं होआखै। निस्सय होथारनांगौमोन, दिनै मानो वार्निं होदिया? थांनाय जेब्लानाखि उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ 1 मेनि गेजेराव हजोंहाय दिल्लीयाव फट' माने मुर्ति गायसनो, उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिल्लीयाव लामानि नाम दोनो, बे समाव सासे असमिया सेंग्राया पाठशालानि रन्जित डेका होननाया बर' हारिनि एगेन्स्टै, बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि एगेन्स्टै ओरैबायदि गाज्रि गाज्रि बुंदोंमोन। उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ एक्सट्रिमिस्ट मानसि बुथारग्रा बेफोरबायदिखौ मानो सनमान होनांगौ, बेबादि बाथ्रा बुंनायखौबो दिपेन बर' बादिया माने खुनु धरननि माने गरिहना बा प्रतिबाद बा काउन्टार स्टेटमेन्ट बिथाङा बुङाखिसै, बा दिलीप शइकियानि एगेन्स्टैबो बुङाखिसै, हिमन्त बिश्व शर्मानि एगेन्स्टैबो बुङाखिसै, सिक्स शेड्युलखौ सिफायनो नागिरनायखौ प्रतिबाद होआखिसै, ओमफ्राय रन्जित डेकाखौबो जेबो बुङाखिसै। आरो दिनै मोनसेनि उनाव मोनसे गोबां आयेन दिनै ट्राइबेल बिरुदि, सिक्स शेड्युल बिरुदि माने आसाम गभर्नमेन्टआ जारि खालामगासिनो दं, इमप्लिमेन्ट खालामगासिनो दं, बेनि सोमोन्दैबो जेबो बुङाखिसै। दिनै बेबादिब्ला जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनै बे दिपेन बर'खौ बर'नि लिडार होननानै जोङो साननांगौ ना हारसानि लिडार होननानै जों साननांगौ? दिनै प्रमद बर' बिथांखौ बर'नि लिडार होननांगौ ना हारसानि लिडार होननांगौ? दिनै बिथाङा बर'खौ ज्राब गाननानै गावनि भिजन मिजनाव 26 गुबुन गुबुन हारिखौ जौगाखां होनायनि बाथ्रा आरो बिथांमोननिफ्राय बैफोर हारिनिफ्राय भट मोननानै गावखौ माने सिएमनि गादियाव लाखिनो कौशलै बिथाङा माने मिशन भिजन आरो गुबुन गुबुन हारिखौ समान बिकासनि समान मर्यादा मोननायनि बाथ्रा बुंबाय थादों। मानि थाखाय? गावनि व्यक्तिगत माने राजनितिक केरियारखौ मजबुत खालामनो थाखायसो रायजोफोर। बे बाथ्राया बेना जोंनि बर' हारिनि जोबोद हेंथा, जोबोद खहा खारक। रायजो राजा नोंथांमोनहा बुजिनानै नाय। सिक्स शेड्युला मानि थाखाय होनाय जायामोन? अटल बिहारि बाजपेयीजों आरो जोंहा एल.के. आडवाणी बिथांजों मानो सिक्स शेड्युलखौ बर'फोरनो होआ? रायजोफोर नोंथांमोनहा मिथिगौ, जेब्लानाखि मोनसे हाग्रानि जिब जुनार बिफां लाइफाङा जोबनानै थाङो, अब्ला बै हाग्रानि जारिमिनारि जिब जुनारफोरखौ बिफां लाइफांखौ रैखा खालामनो थाखाय सेन्ट्रेल गभर्नमेन्ट, स्टेट गभर्नमेन्ट बिसोरो वाइल्ड लाइफ सेंसुरि खालामनानै बा टाइगार प्रजेक्ट बेबादि प्रजेक्ट खुलिनानै बेखौ प्रटेक्टेड एरिया होनानै बै जिबफोरखौ बिफांफोरखौ रैखा होनायनि बेबस्थाखौ लायो। थिग बेबादिनो एल.के. आडवाणी आरो जोंहा अटल बिहारि बाजपेयी बिथांमोनहा सिन्था खालामदों, दिनै भारत स्वाधीन जानायनि आगोलनिफ्राय जोंनि बर' ट्राइबेलनि हानि अबस्था, बिसोरनि जनसंखिया स्ट्राकचार गाथ'नि आरो बेनिफ्राय दिनैनि जोंनि बर'फोरनि संखिया, ट्राइबेलनि संखिया आरो ट्राइबेलनि हा हु बिसोरनि जेनोखि अबस्था गासिबो अना ट्राइबेला बेदखल खालामजोब्बाय। होमबा बे बर' जाथिया जोबस्रांजोबनोसै, बिसोरखौ रैखा होनांगोन, बिसोरनि हाखौ जा थांबाय थांबाय दा आरो गोदानै जाहाथे गुबुन नन ट्राइबेल मानसिया फोजोबस्रांनो हाया बिनि थाखायसो बे सिक्स शेड्युलखौ होदोंमोन रायजोफोर। दा बे सिक्स शेड्युला जोंनि ट्राइबेलनि हा हु सम्पति रैखानि, साख्रि बाख्रिनि रैखाथि होनायनि, थांनानै थानायनि राहा होनायनि बे मोनसे जोंनि रक्षा कबसमोन। नाथाय बे रक्षा कबसखौ मोनखांनानै हाग्रामा महिलारि बिथाङा 17 बोसोर सासनाव जथेस्थ' डेभेलपबो खालामदोंमोन रायजोफोर। जों नुफेरै खोनाफेरै खामानि जादों, नुफेरै खोनाफेरै लामा जादों, दालां जादों, नुफेरै खोनाफेरै माने बिल्डिंफोर जादों, हस्पिटाल जादों, इउनिभारसिटि जादों, कलेज जादों, सोमोनांथाव धरनै जोङो डेभेलप जादोंमोन। जोंनि बे डेभेलपखौ दिनै गुबुन हारिया सह्य हायाखै रायजोफोर, बेखौ नोंथांमोनहा बुजिनांगोन। बे दिपेन बर', प्रमद बर'मोन बादि माने बारा साननो हायै जाम्बा प्रकृतिनि मानसिखौ बिथांमोनहा आखायाव लानानै दिनै बिर' बिर'धि खोथा बुंनो बिराद साहस मोनबाय। बे मानो साहस मोनखो? बर'नि six schedule tribal belts and ब्लकखौ threatening होनाय, दिनै VCDC खौ सिफायनाय, बे खोथाफोरखौ बुंनो दिनै बे गुबुन हारिनि लिडारफ्रा मानो साहस मोनदों रायजोफोर? साननानै नायनोसै। बे साहस मोननायनि मेइन गुदियावनो खार'ना जाहैबाय दिपेन बर'नि उइकनेस, दिपेन बर'नि दुरबल नेतृत्व रायजोफोर, आरो प्रमद बर'नि राजनैतिक स्वार्थ लबिनि थाखाय, गावनि स्वार्थनि थाखाय BTC खौ फाननायनि जे पलिसि बा फाननानै अलरेडि बिथाङा जानाय बादि जाहैबाय। दा सानैबो बे सानैया माने बुंनो थाङोब्ला जोंनि हारिनि जोबोद बिर'धि हेंथा होननानैनो दिनै बुंजायो। आं दुलाराय बर' फरायसा बिथांमोनखौ आं खावलायगोन, माने बाबुफोर, फंबायफोर, नोंसोरो लेखा रोंबाय, नोंसोरो दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावो, नोंसोरबो दिनै दिपेन बर'मोननि आखल आखु, बिसोरनि बेबहार पातिखौ एसे नोजोर हो। नोजोर होनानै नोंथांमोनहाबो सान, नोंथांमोनहाबो साननायनि गोहो दङ आरो बुंनायनि मोनथाय दङ। नोंथांमोनहाबो दिपेन बर'खौ एसे बुंनांसिगौ दिनै। दिपेन बर'आ मा रोखोमनि बिथांमोनहा एक्टिभिटिस खालामगासिनो दं। दिनै एंटि ट्राइबेल, एंटि बर', एंटि सिक्स शेड्युल बाथ्रा बुंब्लाबो दिपेन बर'आ फंसेबो खोथा बुङा। मानो थाखाय रायजोफोर? होमबा दिपेन बर'खौ जोंनो मानो नांगौ? एबसुनि लिडार हिसाबै मानो नांगौ? जोंनि हारिखौ गोग्गोम दाद आरो मान सनमान रक्षा खालामनोसो जोंनो एबसु आरो एबसुनि प्रेसिडेन्ट बेखौ नांगौ। नाथाय बे एबसुनि प्रेसिडेन्टखौ एबसुनि प्रेसिडेन्ट बादि दिनै दिपेन बर'आ बाहायाखै। नाथाय बिथाङा गावनि बेक्ति स्वार्थनि थाखाय बेखौ माखासे राजनिति लिडारफोरजों सिं सिं माने लोगो जाखोमानानै बिथांमोननिफ्राय माखासे इन्टारेस्ट लानानै बेक्ति स्वार्थखौ पुरन खालामनानै दिनै बिथांमोननि सिङाव थानानै दिनै सोलिदों। दिनै दिपेन बर'नि आखुखौ नायोब्ला बेयो UPPL नि माने एजेन्ट बादि खामानि मावगासिनो दं। दिनै BJP नि बियो एजेन्ट बादि खामानि मावगासिनो दं। जुदि BJP नि एजेन्ट नङाबा दिनै दिलीप शइकियामोन बादिया एथ' सिक्स शेड्युल बिर'धि, बेल्ट एन्ड ब्लक बिर'धि खोथा बुंबाय, हिमन्त बिश्व शर्माया VCDC सिफायनायनि हुंकार होबाय, दिनै गभर्नमेन्टनिफ्राय एथ' एंटि ट्राइबेल माखासे अर्डार जारि खालामबाय, बेफोरबादिखौ दिनै मानो प्रटेकसन होबोआखै, बादा होबोआखै रायजोफोर? दिनै दिपेन बर'आनो बुंनो थाङोब्ला बर' जाथिखौ फोजोबनाय जानोसै, प्रमद बर'आनो बर' जाथि आरो BTC six शेड्युलखौ फोजोबनाय जानोसै। दिनै बेफोरखौ नुनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि केडारफोरा डिस्ट्रिक्ट लेभेलनि, सेन्ट्रेल लेभेलनि दिपेन बर'नि बादै गुबुन दैदेनगिरि बिथांमोनहा मानो खर' सानो रोंदिया? मानो खर' सानो रोंदिया? दिनै ना नोंथांमोनहाबो बयबो दिपेननि खिथु उन उन स्वार्थबादि राजनिति गेलेनाय, स्वार्थबादि गावनि बेक्ति स्वार्थखौ पुरन खालामनो बयबो गासिबो होसोजोब्बाय नामा? अब्ला जोंनो मानो एबसु नांबावगौ? जोंनो मानो एबसु नांबावगौ? एबसुनि थांखिया मामोन? एबसुनि थांखिया लिडार जानानै सिं सिं गुबुन लिडारफोरजों, थाखा गोनां लिडारफोरजों बा रुलिं पार्टिजों सिं सिं लोगो जानानै गावनि गांनाय उखैनाय उदैनि गांनायखौ सुफुंनायानो एबसुनि थांखिमोन नामा रायजोफोर? साननानै नायनोसै। दिनै बिथांमोननि आखलाथ' बेखौनो फोरमायगासिनो दं। नंखायनो आं दिनै खावलायगोन दुलाराय रायजो राजाया जे दिपेन बर'आ जा बुङो बेजों थांजोबनो नांला। दिनै बिथांनि दाय दसखौ बिजिरनानै नाय। आंनि मथेब्ला बिथांमोनहा जा दासिम जा मावदों प्रमद बर'जों दिपेन बर'जों कुवाइट बर' बिरुदि, ट्राइबेल बिरुदि, बिटिसि बिरुदि, सिक्स सिडुल बिरुदि। बेनिखायनो बेफोरबायदि लिडारखौ दिनै जों रिजेक्ट खालामनायनि दिन फैबाय रायजोफोर, रिजेक्ट खालामनायनि दिन फैबाय। सान माव माने दुलाराय बर' फरायसा आफादनि जे स्पिरिट, दुलाराय बर' फरायसानि जे थांखि बेखौ मोगथाङाव लाबो। दिनै नोंथांमोननि डेलिगेट सेसनफ्राव डिबेट जायोना जाया आंहा सन्देह जादों। दिपेन बर'आ माबा डिक्टेटरशिप बादि कमान्ड होनानै एबसुखौ डमिनेट खालामनानै गावनि आखाइ मुथायाव दोनजोबनाय बादि जों नुयो। दिनै बर' सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै right to express, right to speech होननाय जिनिसखौ दिनै बाहायनो रोङाखै। खोथा बुंनायनि दिनै जोंहा बर' सेंग्रा सिख्ला एबसुनि केडारफ्रा दिनै गोहो बोलो गैला। बे गोहो बोलोखौ दिपेन बर' बिथाङा साप्रेस खालामनानै दोननाय बादि जों नुयो। नाथाय आं बुङो बियो बर' सेंग्रा सिख्ला एबसुनि केडारफोरनि बे खामानि जानो नाङा। नोंथांमोनहा बयहाबो राइट टु एक्सप्रेस दं। नोंथांमोननि सायाव बर' रायजो राजाया जाथिया गेरेमसा जागोन, जाथिया माने मान मर्यादा थागोन, गुबुन हारिजों समान समान माने थांनानै थानो हागोन बेखौ आसा खालामदोंमोन। खिन्थु नोंथांमोनहा दिनै बर' हारिखौ जोबस्रांनाय लामायाव लाबोगासिनो दं। सिक्स सिडुलाव दिनै सम बिकास होननानै प्रमद बर'आ जे हाबाफारिफोर लादों, 26था जनग'स्थिनो जेरैबायदि मिजन बिजनाव बिथांमोनहा माने एक्सप'ज खालामगासिनो दं। प्रमद बर'खौ आं बुंगोन सिक्स सिडुलनि हाखौ खुनु नान ट्राइबेल मानसिया मोना। एल.के. आडबानि आरो माबाया अटल बिहारि बाजपेयिया जोंनि हा हु, हारिमु, राव, राजखान्थि, रांखान्थिखौ रैखाथि होनो थाखायसो बे सिक्स सिडुलखौ होदोंमोन। दिनै नोंथांमोननाव सिक्स सिडुलनि इम्परटेन्सखौ नोंसोरो एकदम गैया खालामबाय, भेलुखौनो नोंसोर दोननो सानाखिसै। गुबुन हारिनि एंटि बर' एंटि ट्राइबेलनि सेन्टिमेन्टनि लिडारजों नोंसोर गाइडेड जानानै सोलिगासिनो दं। नोंथांमोनहा बे आखल आखुखौ गार। माने जोङो बर' हारिया गोग्लैसोनानै थानाय, गुबुन हारियाथ' मालाय जौगाखांजोबनाय। दा बिथांमोनखौ सम अधिकार होनानै दिनै ट्राइबेलनि हा हुखौ खास हाफोरखौ हारसाफोरनो होद्लाबायनाया बियो सिक्स सिडुलनि बिरुदि। आरो दिनै डिसिफोरखौ नोंथाङा डिसिफोरखौ आसाम गभर्नमेन्टआ ओरैबायदि षडयन्त्र खालामदों, बेयो गासिबो जोंहा मानाव गेदेरनि सिएमनि खामानिजोब। बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्ट खुलिनानै बिनि सेक्रेटारि बानायदों। बड'लेण्ड वेलफेयारनि सेक्रेटारि होनानै बिसोरखौ डाइरेक्ट दा बिटिसिनि सेक्रेटारि बानायदों। डिसिफ्रा बिटिसिनि सेक्रेटारि जानायनि खुनु सिक्स सिडुलनि आयेननि रुलाव गैया रायजोफोर। डिसिफ्रा आसाम स्टेटजों डाइरेक्ट कन्ट्रल। दा बिथांमोनहा जुदि बेवहाय जुदि सेक्रेटारि जाफैयोबा बेयो कमप्लिट एडमिनिस्ट्रेसना दिसपुराव थांबाय। नंखायनो दिनै बिटिसिनि एडमिनिस्ट्रेसना माने सिक्स सिडुल नङै बादि जाबोगासिनो दं। मानोना सिक्स सिडुलनि डेभेलपमेन्टेल खामानियाव डिसिफोरहा जेबो खामानि गैयामोन, नाथाय बिथांमोनखौसो दिनै माने chairman of all developmental committee होननानै गासिबो स्किम सेलेकसननि दायथ'खौ डिसिफोरनो होदों, जायनाखि सिक्स सिडुलनि बिराद बिर'धि एकदम हेंथा। बेनो सिक्स सिडुलखौ धंस' खालामनाय जाखाबाय। दा बेफोरबायदि अर्डार, बेफोरबायदि आयेनखौ दिनै नुसेयावबो प्रमद बर'आ जेबो हेंथा होयैयाव, दिनै दिपेन बर'आ जेबो हेंथा होयैयाव, दिनै असमिया बरा असमिया जायफोर सिक्स सिडुल बिरुधि बिथांमोनहा बुंनो गोहो मोनबाय, दिनै बुंनो गोहो मोनबाय सिक्स सिडुल थानो नांला, ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक थानो नांला, आरो बर' सिक्स सिडुलनिफ्राय अ बर' गामिखौ दानख'नांगौ। बेफोरबायदि आवाजखौ दिनै एकदम रोखा रोखा जोंनि सिगाङाव, जोंनि मोगथाङावनो, जोंनि सिगाङावनो बुंगासिनो दङ। अब्लाबो दिनै प्रमद बर' दिपेन बर'आ बेहाय जेबो बुंनांगौ बिस्रा गैया बादि होननानै बिसोर सिरि थानानै दं। बियो बर' जातिनि बयनिफ्राय देरसिन खहा, बयनिफ्राय अपमानसिन बाथ्रा। आरो बर' हारिया जे थांनानै थानो हानायनि गोहो गैला, बर' सेंग्रा सिख्ला इन्टेलेक्सुयेल गासिबो जेबो खामानियाव गैला, बे जिनिसखौ खिन्थिगासिनो दं। आरो बेफोर गासिबो दिपेन बर' बिथांनि नेतृत्वआव दिनै जागासिनो दं। दिपेन बर' बिथांनि एबसुनि नेतृत्वआव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा ओरैबायदि दुरबल, खामानि गैयै, माने माने फोरमान जागासिनो दं, एक्सप'ज जागासिनो दं। नोंथांमोनहा लाजियो ना लाजिया? आं खिन्थु बिराद दुखु मोनगासिनो दं, लाजिगासिनो दं जे बर' मोनसे गिदिर जाथिमोन, दावहारुमोन आरो बर'खौ बयबो बै समाव गिबाय, मान होबायमोन। दिनैनि दिनाव बर'खौ मोनसे जाथि होननानै हारसाफ्रा सानला, जेबो सानला, हारसाफ्रा जेबो नंला। बे सोरनि दारै जाखो? प्रमद बर' आरो दिपेन बर'नि दारै रायजोफोर। दा बेखिनिखौ नोंथांमोनहा आं बुंनायखौ गोरोन्थिबा गोरोन्थि बुंदो, गोरोन्थि नङाब्ला नोंथांमोनहा गनायदो। आरो दुलाराय बर' फरायसानि केदार बिथांमोनहाबो गावखौनो मोनसे गनतान्त्रिक देशनि नागरिक हिसाबै right to express, right to speech होननाय जिनिसखौ बाहायदो। जुक्ति थर्कजों नोंथांमोनहा खामानि मावलांदो, अब्लासो जों माबा मोनसे आसा खालामनो हायो। दिपेन बर'आ बियो बिजेपिनि एजेन्ट दिनै, आरो बिथाङा दिनै नङाब्ला बिजेपिनि एजेन्ट नङाब्ला बैबाराव एमपि इलेकसनाव माने दिलीप सइकियाखौ बिथाङा देरहाहोनो, बर' हारिनि दिल्लीयाव खोथा बुंहैनो, आसामाव खोथा बुंनो होननानै बर' भटखौ हेलिकप्टारजों थांनानै बिनानै देरहाहोदोंमोन। बे दिलीप सइकिया दिनै मा होनखो? बे दिलीप सइकियानि बाथ्राखौ नोंथांमोनाथ' खोनाखाबाय निस्सय। अब्ला बेबादि मानसिखौसो बर' बिर'धि, सिक्स सिडुल बिर'धि खोथा बुंनो दिपेन बर'आ बेखौ एमपि हिसाबै देरहाहोदों। अब्ला बेनिफ्राय डाइरेक्ट प्रुफ जाबाय दिपेन बर' is anti बर' माने लिडार। दा बेफोर मोनसे खोथा एक्सप'ज जागासिनो दं रायजोफोर, नोंथांमोनहाबो बयबो साननानै नाय। दा बेबादि जोङो बर' हारिया थांबाय थानांगौबा बर'आ जे सानसे समाव जोबस्रांहैसिगोन। बहा गेरेमसा जानो, रानज्रिं खुज्रिं दंफां गोरान अबस्थायाव बर' हारिया फैगासिनो दिनै। नंखायनो आङो आरोबाव खेबसे रायजो राजाखौ खावलायबावनो जे फैगौ इलेकसनाव माने नोंथांमोनहा मोजाङै सिन्था खालामनानै भट हो। दिनै दिपेन बर'आ हाग्रामा महिलारि बिपिएफ इउपिपिएलखौ खौसे खालामनो नाजानाय माने माने ब्रेथा नाजानाय, फैमाल नाजानायखौ जों नुदों। बिथांमोनहा खौसेखौ लुबैयोमोनब्ला बै 2020आव हाग्रामाया जे मोनसे लाइजाम हरदोंमोन जे इउपिपिएलजों बिपिएफजों लोगो जानानै गभर्नमेन्ट दानोसै, खौसे जाजासिगोन होननायखौ फिननाय होआलासिनो सिरि 5 बोसोर थानानै दिनै 5 बोसोर जोबनानैसो बिथांमोनहा खौसेखौ लाबोनो नागिरनाया बेसेबां मिनिंफुल रायजोफोर। दा दिनै बिथाङा नुबाय जे इउपिपिएलआ फैगौ इलेकसनाव फुरा जेनसिगोन, इउपिपिएलआ जे इलेकसननि उनाव आरो थानाय नंला, हाग्रामा महिलारिया सरकार दानो थांगासिनो दं, बेखौ हिंसानानै माने प्रमद बर'खौ बोखांफिननो, दैयाव गोदोनायखौ बोखांफिननो दिनै हाग्रामा महिलारिनि बेनो मदद नांगौ दिपेन बर'नो। दा दिपेन बर'आ बे रलखौ मानो लाखो? Because he is the direct agent of UPPL and BJP. दिनै बिथाङा फारखा नांदों खौसे खालामनो, बै समाव फारखा नाङाखैमोन। दिनै बे दिपेन बर'नि बे अंखखौ, बे एनालाइसिसखौ बुजियै सोर दं रायजोफोर? सोर बुजियै दं? खौसे जानायखौ बर'आ लुबैयो, बे नंगौ, खिन्थु दिपेन बर'मोन बादि पक्ष लानानै माने खौसेनि बे बेबस्थाखौ दिनैसो इउपिपिएल थैथारनोसैयावसो बे लाबोनाया बे दिपेन बर'नि माने इउपिपिएलनि प्रति बेनि अन्नाय माने मदद बे जिनिसा दिनै बेरखांदों। आं होनो बे खौसेनि प्रसेसा मालाबाबो जाफुङा। दिपेन बर'आ जनानै था, नोङो बर' हारिनि मालाबाबो मोजां सानग्रा बेक्ति नङा होननानैसो आं नों बुंगोन। बर' सेंग्रा सिख्लाफोरनि स्पिरिटखौ, केपासिटिखौ, पटेन्सियेलिटिखौ नोंथाङा धंस' खालामबाय। दा आं सानो बे जिनिसा जोंनि बर'नि थाखाय बिराद अशुभ लक्षण, अशुभ लक्षण, बर' हारि जोबस्रांनायनि लक्षण। रायजो राजाया बे खोथाखौ सिन्था खालामनानै जाहाथे फैगौ इलेकसनाव मोजाङै मोजां सिन्था खालामनानै भट होयो, आं बेखौबो खावलायबाय। गोजोन्थों।